बे साननैसोआ BTC आव कम्पिटिटिभ आनजादनि उनाव आनजादनि उनाव आनजाद गोबां आनजाद किन्तु आङो बे साननैसोआ आन्थोर जयै कम्पिटिटिभ आनजाद खुंनायाव सरकारनि फारसे आंनिफ्राय बिराद हामलायनाय गोजोन मोननाय साबायखर बावदों नाथाय मोनसे बाथ्राखौ नुनानै आङो लाजिदों आरो आसुरित जादों पेपारखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिया सेटिंस खालामदों माने लिरदों एबा सेट खालामदों आसुरित माने सोमोनांथावना पेपाराव बर' सेन्टेन्सफ्रा बाथ्राफ्रा माखासे गोरोन्थि दं आरोखि जाय दायथ' मोनदों बे पेपारखौ सेट खालामनायनि बे माने केयारलेस एकदम केयारलेस मानसि आरोखि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जाय प्रफेसार एबा फोरोंगिरिया बा जियानो जाया मानो जाय बिबान मोनदों पेपार सेट खालामनायनि बे फरेस्टार 1 आरो नै दोनै जानानै थांनाय मैया जानानै थांनाय फरेस्टनिनो माबा मोनसे ग्रेड 3 नामा बे ग्रेड 3 नि कुइसन पेपारफोराव बर' बाथ्राफोरा सोंथिफोरा गोबां गोरोन्थि आरोखि जायफोरा इंलिश कुइसनखौ नायाब्लासिनो बर' सोंथिफोरखौ नायनानै लिरदों माखासे माने गोरोन्थि जागोन आरोखि आरो माखासे नाम्बार खम मोनगोन आरोखि इंलिश सोंथिनि रुजुनायाव बर' सोंथिजों गोरोबलाया आरो थांनाय खनसे फरेस्टार 1 आव ओरैबायदि जाम्बानि कुइसनफोर दंलाबायो आरोखि बर'आव ओरैबायदि आरो मा आसुरित ओरैबायदि पेपारखौ नायनानै ओरैबायदि नाङो जेन वर्स्ट क्वालिटिनि पेपार आरोखि माने कुनु कम्पिटिटिभ आनजादनि क्वालिटियानो गैया आरोखि आनजादनि पेपारनि क्वालिटियानो गैया बेयाव गोरलैयाथ' गोरलै आं गोरलैखौ बुंनो थांला किन्तु बेयाव माने ओरैबायदि जाम्बाफोर बायदि कुइसन पेपार दानदों जेरैबायदि एग्जाम्पल मोनसे होनि आरो डिफिकाल्ट सोदोबनि सिन'निमा मा आरो दसे थानानै सोंबावहैलायबाय डिफिकाल्ट सोंथिनि एन्ट'निमा मा माने ओरैबायदि जेन सोदोबखौनो नायगिरना मोनथारलिया आरोखि मोनसे सोदोबखौनो बिनि उल्था सोदोब सोंलाय बिनि ओंथि सोंलाय बेखौनो उल्था पुल्था सोंबाय थादों आरोखि जेनेबा इंराजियाव सोदोबा बिराद आंखाल जाबाय आरोखि सोदोबानो नायगिरना मोनलिया सोदोबखौनो मोनसे सोदोबनिनो एन्ट'निम सोंलाय सिन'निम सोंलाय सोंदों आरोखि बर'नि सोंथिफोरनि गोरोन्थिखौथ' आं दा आसि दिन्थिलिया मानो होनबा नायबानो नुखानाय क्रिटिकेलबो नङा सिदा पेपारखौ नायबानो गोरोन्थिखौ हमनो हाखानाय बेयाव केस स्टाडि बा एनालाइसिस खालामनांगौनि गोनांथि गैया आरो नै मैया फरेस्टनि ग्रेड 3 नि आनजाद जानानै थांलायबाय मा आसुरित पेपार दानगिरि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जायफ्रा बिबान मोनदों बर' मानसिसो जाखो ना बर' मानसिसो जाखो दाखालि बे फरेस्टार ग्रेड 1 आव फैनाय सोंथिफ्रानो माखासे सोंथियानो मैया जानानै थांनाय फरेस्टनि ग्रेड 3 नामा बे ग्रेड 3 आवनो कमन माखासे सोंथिफ्रा गोलैदों आरोखि आसुरित माने सिगां साननैसो जानानै थांनाय फरेस्टार ग्रेड 1 नि माखासे कुइसनफ्रानो मैया जानानै थांनाय फरेस्टार ग्रेड 3 नि कुइसनफोरजों गोरोबलायनाय आरोखि जेनेबा सोंथियानो गैथारलिया आरोखि आसामाव BTC आव मुलुगाव सोंथिनि बिराद आंखाल जाबाय आरोखि कम्पिटिटिभ आनजादाव कुइसन सोंनो मोनसे एग्जामाव फैखांनायखौनो बार दाखालि बावैसो मास मोनसेयानो जायाखै मास मोनसेयावसो जोबनानै थांनाय आनजादनि कुइसन पेपार माखासेखौनो मैया फरेस्टार ग्रेड 3 नि आनजादनि कुइसन पेपाराव होलाबायफोरा माखासेनो गोदाव सोराव आसुरित आरो सोंथिफोरा ओरैबायदि जाम्बा माने आनजादनि पेपारखौ नायोब्ला ओरैबायदि वर्स्ट क्वालिटि आरो ओरैबायदि सानथावना थारमाने बे आनजादनि जानला मानला ओरैनो गोसो होआब्लासिनो केयारलेसलि पेपार सेट खालामनायनि कारनफोर दं नामा जानला मानला ओरैनो आनजादखौ खुंलाबायदों नामा सिंफोराव माबाफोर फैसा लानायनि घटला बानायनायनि टारगेट दं नामा ओरै सानखांनाय फैयो आरोखि जागोन ना जाया बेखौ मिथिया नो डाउट किन्तु साननाय फैयो मानो होनबा पेपार दानायनि कुनु स्टेन्डार्ड गैया अपसनफ्रानो गैया अपसनफ्रानो मिलाया अपसनानो मोननै मोनथाम दंलाबायो मोनसे सोदोबनि अपसनानो माने एकदम माने कुनु स्टेन्डार्ड गैया आरोखि एकदम लो क्वालिटिनि पेपार कुइसन पेपार गोरोन्थि जालाबायनाय अपसनफ्राव एन्सार अपसना गैयै राइट अपसना गैयै मोनसे अपसनानो मोननैसिम थालायनाय ओरैबायदि आसुरित सोमोनांथावना
माने बड'लेण्ड इउनिभार्सिटिया आं सानो आरोखि जायफोर बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय बे बिटिसिनि फरेस्टनि कम्पिटिटिभ आनजादनि पेपार दाननायनि बिबानखौ मोनदों बिथांमोना जिबनाव जानो हागौ बेबायदि कम्पिटिटिभ आनजाद लिरनो मोनाखै बिथांमोना डाइरेक्ट ग्रेजुएसन पास खालामदों पोस्ट ग्रेजुएसन पास खालामदों नेट लादों बा मायबा पिएइचडि खालामदों डाइरेक्ट इउनिभार्सिटियाव साख्रि मोनदों मावदों आरोखि किन्तु एक्चुअल लेभेलाव एक्चुअलि कम्पिटिटिभ आनजादा माबोरै जायो नेशनेल लेभेलाव स्टेट लेभेलाव कम्पिटिटिभ आनजादा माबायदि जायो बोरै जायो बै बिथांमोना बड'लेण्डनि एबा बिटिसिनि बै फरेस्टारनि कम्पिटिटिभ आनजादनि पेपार दानग्राफ्रा एक्चुअलि बिसोर मिथियानो बिसोरनि पेपार दाननायनिफ्रायनो मिथियो बै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जायफोरा बिटिसिनि आनजादनि कुइसन पेपारफोरखौ दानदों एक्चुअलि बिसोर रोङानोखा पेपारावनो बुजि मोनो कुनु डिसिप्लिन गैयै पेपार सोंथिया गोरोन्थि एन्सार अपसना गोरोन्थि मोनसे एन्सार अपसनानो मोननै गाहाम सिनथारलायनाय बर'जों इंराजिजों गोरोबै माने एकदम बिसिंखल इनडिसिप्लिन वर्स क्वालिटिनि पेपार आसरित लासिंसिं आंनिबा बड'लेण्ड इउनिभार्सिटिया पेपार दाननोनो नाङा रोङाबा आरो रोङाखैनोखा मोनसे एग्जाम नङा मोननै मोनथाम एग्जाम जानानै थांबाय मोनसेबो एग्जामनि पेपारा माने क्वालिटि गैयै पेपार वर्स क्वालिटिनि पेपार गोरोन्थिजों गोरोन्थि बुंफबजोबनाय आसरित इंराजिजों बर'जों गोरोबै अपसन मोनसे अपसनानो मोननै गाहामसिम थानाय राइट एन्सार अपसनानो अपसनाव गैयै बायदि बायदि बुंस' हायै मा गोदाव सोराव पेपार दानोब्रा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि पेपार दाननाय बिबानखौ होनो नाङा नांगौबा गोरों जायफोरा कम्पिटिटिभ आनजादनि कचिं सेन्टारफोर दंलाबायो जोंनो हरबाबो जायो जोंबो बिराद मोजां क्वालिटिनि पेपार दानना हरनो हायो आरोखि बेबायदि जिके बिजाब नायना दानबाबो जायोब्रा गावसोर रोङाबा नेटआव नायना दानबाबो जायो पेपार दाननायालाय मा किन्तु बेयाव स्टेन्डार्ड नर्मखौ फल' खालामनानै दाननांगौ गोसो जाबानो नैबेखौ होनि नैबे मोजां नैबेखौ होनि जानला मानला होबानो जायाब्रा मोनसे पेपार दाननायनि नर्म्स थानांगौ बेयाव मोनसे ब्लुप्रिन्ट थानांगौब्रा डिफिकाल्ट लेभेलनि कुइसन बेसेबां थागोन माने मिडियाम लेभेलनि बेसेबां कुइसन थागोन इजि लेभेलनि बेसेबां कुइसन थागोन जिअग्राफिनि पलिटिनि माने बेबायदि आरो आसाम हिस्ट्रिनि बेबायदि बिभाग बेसेबां पार्सेन्ट थागोन नाम्बारफ्रा बे मोनसे ब्लुप्रिन्ट आरोखि एग्जामफोरनि कम्पिटिटिभ आनजादफोरनि पेपार सेटिं खालामनायनि नायनानै ला दानबानो जायोना बिजाब नायनासो दाननांगोन ना नेट नायना दाननांगो नायालासिथ' दाननाङा ना लासिं सिं आरोखि लाजिदों आरो पेपारफोरखौ होननानै आरो बेबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि पेपार दाननाय